आफादगिरिफोर दैदेनगिरिमोना आंखौ हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आं जोबोद साबायखर बावहरबाय नलबारियाथ' आंनि गामि बायदि आरो नङा होमबा आंनाबो जास्ट 2 किल'मिटार लामाल' एकदम खाथि आंनाबो धेमाजियानो सिमेन्ट सापरिनि मानिकपुर आं नलबारिनि गामिखौथ' खोनाबाय थायो आंनि सिनेमा जेब्ला रिलिज जायो होनबा श' खालामदों होनबा नलबारियाव श' खालामदों होननानै खालि गामिनि नामखौल' खोनायोमोन नाथाय दिनैसिम आं फैफेराखैमोन आरो दिनै बैसागु रंजानायाव रायजो राजानो थांनाय गासैबो रंजानायावबो आङो फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो दिनैहाय गासिबो रायजो राजा जेसेबांखिनि दिनै बे हाबाफारियाव गावजों गाव थुलुंगा होफैलायनानै एखेलगे बैसागु बोथोर रंजानाय फैनायखाय आं जोबोद साबायखर बावहरबाय गासिबो जेसेबांखिनि